खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय होबोबाय थाजानाय देग्लायनि 17थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ होनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बर' बिजोंजों फरायनानै सेथि माथि मोननो हानाय टप 10 सायख'नानै बिसोर फरायसाफोरखौ कमल कुमार ब्रह्म देरहासार बिमुं होनानै बरायनाय जायो। नंगौ, बेबायदिनो मैया क'क्राझार हायार सेकेन्डारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बे बान्था एबा बरायनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। मख'जाथावदि मैयानि बे बरायनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, UN एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारी, बिटिआरनि EM मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथांजों लोगोसे गोबां मानगोनां आलासिफोर आरो गोबां फरायसाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं मैयानो बे एखे थावनियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्लानि सिङाव थानाय टप 10 मासिनि मोननो हानाय बर' बिजोंनि फरायसाफोरखौबो बरायनाय जायो होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। बिटिआर सरकारजों खुंजानाय सुपार 50नि थाखाय सायख'जानाय क'क्राझारनि सा 11 जन क'क्राझार जिल्लानि फरायसाफोरखौ मैया क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बिदाय होनाय जायो। नंगौ, दाखालि बावैसो बिटिआर सरकारनि बानजायनायाव मेडिकेल फरायनो गोसो गोनां फरायसाफोरखौ आबुङै बेसेन नाङै फोरोंथाय होनो थांखिजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50 सायख'नानै गुवाहाटीआव फ्रि कचिंनि थाखाय दैथायहरनो थांखि लानाय बायदिनो क'क्राझार जिल्लानिफ्राय सायख'जानाय सा 11 फरायसाफोरखौ मैया क'क्राझारनि आलासि न'निफ्राय बिदाय होनाय जायो। मख'जाथावदि बे बिदाय होनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो बे बिदाय होनाय हाबाफारियाव बाहागो लाफानानै फरायसा बिथांमोनखौ बिदाय होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम इन्जिनियारिं कलेज हस्टेलाव खौरांगिरिफोर हाबनायखौ बन्द' खालामनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला दाखालि बे हस्टेलनिफ्राय फैनानैनो सा 7 फरायसाफोरा गारिनि जाब्रबथायाव जिउ खहा जादोंमोन आरो बेनिफ्रायनो बे हस्टेलाव गोबां दावराव दावसि जादोंमोन, जायनि जाहोनाव फरायसाफोरनि गोबां दिथागिरिफोरानो गाव गावनि गथ'फोरखौ बे हस्टेलनिफ्राय लायनो होंगो दोंगो जानायखौबो मिथिनो मोननाय जादों। मानोना गोबां समाजारि बिजोंफोराव बे हस्टेलाव जेबो आसार खान्थि गैया, माब्लाबा जौनि बथलफोरबो मोननाय जायो बायदि बायदि होनना खौराङाव ओंखारदों। जानो हागौ बेनिखायनो दायो बे हस्टेल सिङाव खौरांगिरिफोरखौ हाबहोनाय जायाखै, मानोना बे हस्टेलनिफ्राय आसार खान्थिफोरा मोजां नङैखाय बे हस्टेलाव हाबहोनाय जायाखै होननानै गोबांनि गोसोआव सोंनायफोरा सिखांबाय थादों। सनितपुरनि बरसलायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थांनायावनो सासे पुलिसनि जिउ खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला मैया गुबुन गुबुन समाव दाब दाब जायगायाव सरकारनि हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनाय बायदिनो सनितपुर जिल्लानि बरसलायाव होस्रांनो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बे समावनो सासे पुलिसआ हरखाब जिउ खहा जायो। नंगौ, बाराद्राय गरमनि थाखायनो हिट स्ट्रक जानानै थैदों होननानै सन्देह खालामनाय जादों। मख'जाथावदि बे थैनाय मानसिखौ मरिगाव पुलिस थानायाव मावबाय थादोंमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों आरो बिथांखौ दिजेन बरा मुंनि होनना सिनायथिनाय जादों। आंखौ हिंसा जानानै बिथांमोनहा आंनि लांगोनानि दरजायाव जोदों। बे बाथ्राखौ बुंदों MCLA राजिब ब्रह्म बिथाङा। दाखालि थांनाय 28 मे खालि हरनि समाव MCLA राजिब ब्रह्मनि गेटनि दरजायाव आथिंजों जोनाय जादोंमोन सासे सुबुङा, जाय बाथ्राया समाजारि बिजोङाव जोबोद गोख्रैयै गोसारलांदोंमोन। नंगौ, बे जाथायखौ लानानैनो मैया राजिब ब्रह्म बिथाङा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों दि बिथांमोना अजद होनाय बायदिब्ला आं माब्लाबाबो खामानिनि मुङाव 7 लाख रां लायाखै आरो बिथांमोनहा फोरमानबो होनो हाया।
अदेबानि बिथांमोनहा आंखौ बिजेपिआव थांनायनि आरो आंनि जौगाखांनायखौ हिंसा खालामनानैसो बेबायदि हाबाखौ मावदों होन्नाबो बुंथिबावो मानगोनां एमसिएलए राजिब ब्रह्म बिथाङा। सासे मौलानानि हेंथायै माद्रासानि 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद। नंगौ, दायो बेबायदि जाथायाबो आसामाव गोबां जाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। एबार आरोबाव बेबायदिनो जाथायानो जादों रुपही हाटनि खाटपारा माद्रासायाव। ओनसोलनि रायजो राजाफोरा अजद होनाय बायदिब्ला बे माद्रासानिनो सासे मौलाना हाफिजुर रहमाना 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। नंगौ, बेखौ लानानैनो ओनसोलाव गोबां थासारिया दुंहाव जादों। उनाव आमबागान थानानिफ्राय पुलिसआ थांनानै थासारिखौ सुग्लायहोहैयो आरो माद्रासानि गाहाय फोरोंगिरि मफिजुल इस्लामजों लोगोसे दुथां मौलाना हाफिजुर रहमानखौबो हमनानै लांनाय जायो होननानै खौराङाव मिथिनो मोनबावनाय जादों। फुंबिलि सुइट स्टलनि नब्लाङाव टपार जानो हानाय मेट्रिक आनजाद होगिरि फरायसाफोरखौ 10,000 रांनि अनसुंथाइ होनानै बरायदों। मिथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय फुंबिलि सुइट स्टलनि बिगोमाया देग्लाय मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय गासै गंबा फरायसालिनि सा 18 फरायसुला आरो फरायसुलिफोरनो थुलुंगा होनायजों लोगोसे इयुनाव एसे सहाय मोनथों होननानै साफायाव 10,000 राङै अनसुंथाइ होनाय जायो होनना बिथां फुंबिलि सुइट स्टलनि बिगोमाया गावनो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिना होदों। एमसिएलए राजिब ब्रह्मनि गेटनि दरजायाव जोग्राफोरा जोनायनि सायाव खेंफोरथि होदों। नंगौ, थांनाय 28 मे खालि माखासे सुबुंफोरा एमसिएलए राजिब ब्रह्मनि गेटनि दरजायाव जोनाय जादोंमोन। जाय जाथाया सीसीटीवी केमेरायाव नुजानायनि जाहोनाव समाजारि बिजोङाव जोबोद गोख्रैयै गोसारदोंमोन। नंगौ, बे जाथायखौनो लानानै मैया बिथांमोनहा गावसोरनि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंफोरना होदों दि राजिब ब्रह्म बिथाङा थांनाय 2016 आरो 17 मायथाइयावनो खामानिनि मुङाव पारसेन्ट हिसाबै 7.5 लाख रां लादोंमोन। जाय रांखौ मोनफिनैया गोबाव जालांबाय। फारसेथिं खामानियाबो मोनैखाय आरो जेबो खेर खेरायैखाय एसे मोदोमाव नांहोनो थाखायनो बे हाबाखौ मावनाय जादों होनना बिथांमोनहा बुंफोरना होदों। नाथाय फारसेथिं एमसिएलए राजिब ब्रह्म बिथाङाबो मैयानो बिसोरनिफ्राय गरसेबो रां लायाखै होननानै खौरां बिजोंनि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। नाथाय सोरनि बुंनाया थार बेखौ समाजो फोरमायसिगोन। बाक्सा जिल्ला हाग्रा बिफाननि मोनसे गेदेरथार थांखि। बिथांमोना मिथिहोनाय बायदिब्ला सरकारनि बिथोन बायदियैनो गासै बाक्सा जिल्लायावनो दाब दाब जायगायाव गासै 2,25,000 दंफां फुलि गायनो थांखि लादों। मिथिनाय बायदिब्ला मुलुगनां दुंखावनायखौ खमायहोनाय आरो मिथिंगायारि थासारि आरो आबहावाखौ सोमखोर समायनायै लाखिनाय थांखिजोंनो बे थांखिखौ लादों होनना मिथिदों। मख'जाथावदि दासिमाव दाब दाब जायगायाव गासै बाक्सा जिल्लायावनो 10,000 दंफां फुलिखौ गायखांबाय होननाबो बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।